बोरै दं खबर सबर लोमजादों रावबो गैथ'आ नामा सासेबो जोंहा जोबबाय लोमजानायानो लोमजानानै दङ लोमजानानै बिरादनो एकदम जाथारा लोमजानाया बोरैबा जाथारदों जाफबथारदों लोमजानाया रावबो गैया माथो दासिमबो लोमजादोंलै लोगोफोर रावबो गैया मुलि लाबोना होफैग्राबो अयथासार गोजांखायो गैया साननैसो जाबाय सिखारनो हायाखै दिनै एसे आराम मोनदों आरो मैया सासे लोगोखौ मुलि लाबोहोनानै एसे आराम मोनबाय जादों एसे मान्था बर' बोरै खबरफ्रा लोगोफोर लोमजाना दंलै आंहा सिखारनो हायाखै नै रावबो गैया मुलि लाबोना होफैग्राबो दै लाबोना होफैग्राबो गैला रावबो फंबाय सासे दं बेबो खामानियाव दंहैयो गैया आंहा सिखारनो हायाखै ओमफ्राय नोगोर गोजाङो खाख्लाबनासो दं आं दे मोजांबालाय मोजां रावबो गैथ'थारा मा एफा लोमजालाबायखो गोबाव जाबायमोन लोमजायैया बोसोरसे जाफिनबायमोन नै दाख्लै बे फैजेनबा बेंगालराव फैजेनबा न'निफ्राय लोमजाबोनायमोन ओमफ्राय आरो दा लोमजाबावबाय मा ओंख्रि जालायलायखो ओरैबायदि लोमजाखादों आरोना अयथासार गोजाङो माहान्ता दे मोजाङानो दे दा आं दसे उनाव लाइभ फैफिनगोन दे लोगोफोर एकदम बोरैबा मोनथारदों नै नायनोनो हाया रायज्लायनो हाया उनाव फैफिनगोन दे बाय बाय